थारैनो नोंखौ रायज्लायनाय नुनानै जोबोद सोमोनांनाय मोनदों आं। मा गराया रायज्लायनो मोना नामा? आंहाबो खुगा दङ, बेनिखायनो आंबो रायज्लायो। आं सिमाङाव नुनाय जायगायाथ' बेनोमोन। इन्दुआ बेयावनो जिरायनानै आंखौ नेबाय थादोंमोन। जों सानैजों इन्दुखौ बेहायनो लोगो मोनफैदोंमोन। जोबोद मोजां जायगा। आरोबावथ' आवगायबावनोसै गुबुन दाबसे सिमांनि रायजोआव सिमां राजा। राजकुमारा गावनि बुंग्रा गरायखौ लानानै गाव सिमाङाव नुनाय गासै जायगाखौ नागिरै थांनायसै। आरो बियो गाव सिमाङाव नुनाय गासै जायगाखौ मोगथाङावबो नुजोबनायसै। बेयावबो इन्दु आरो आं सानैजों रायज्लायदोंमोन। जायगायाथ' बेनोथार। नोङो बै उनाव गसंनानै थाबाय थादोंमोन। थारैनो बे सिमाङा मोगथां महर जामारगोन नामा? बिदिब्ला मानोथो गोबाव खालामबावनो राजकुमार? थ'दो थाबैनो सिमांनि राजकुमारीखौ नागिरनो थांदिनि। आबौ, आंहा नोंनियाव माबा सोंनो गोनां दंमोन। राजकुमारफ्रा मानो अरनाव फैना सिखार खालामो? फिसौ, बियो राजा फोलेरनि गोदो गोदायनिफ्रायनो मानिबोनाय नेम, जाहाथे राजकुमारफोरा उन्दैनिफ्रायनो गावखौ साग्रिद खालामनो हायो। आरो जुदि दावहायाव राजाया माब्लाबा थैयोब्ला जाहाथे राजकुमारा बै रायजोनि फोरजाफोरखौ मोजाङै सामलायनो हायो। आरो आबौ, नों सिमांनि जाथायफ्रा मोगथां महर लायो होनना फोथायो नामा? बबेबा सिमांफोरा नंगुबै जाथाय जागोननि इसारा होयो, नाथाय गासैबो सिमांफोरा नंजोबा। माबा मोनसे गिदिर जाथाय जागोननि एबा खैफोद जागोननि सोमोन्दै फोरमायनाय सिमांफोरा नंगुबै जायो। नाथाय फिसौ, नों बेफोरखौ सोंफेरा मा सोंलाबायदों दिनै? आबौ, आं दिनै राजकुमारजों मोजां मोनलायनायनि सिमां नुदों। बियो जामारगोन नामा? थोद जाम्बि, राजकुमाराखि एसेबां गिदिर रायजोनि राजकुमारी थासेयाव नोंखौ जुलि लायो? दे थाथ'दो दे, आं मोसौ होलांसै दुब्लियाव। आबाद थिलियावबो थाबोफागोन आं। मोनाबोनो हागौ, जेरावबो दाथांलाबाय। सोरबा दैयाव दुगैदों जानांगौ। दुगैनायनि सोदोब फैदों। इन्दुसो नङाथ'? बांद्राय आवाज दाहोलाय, एसे सिरि थ'। आबादाबो माथो बोखांनायनि सम जाबायानो। साननैसो दोनबावनानै बोखांना रायजो फारसे लांनांसिगोन। राजकुमार, नोंनि हमदांनाया सैथोमार। इन्दुआ दंमारोसो हनै। माखौथो नायबाय थाखो? लिंहरदो दे। जागोन, लिंहरनि आं र'। इन्दु, ओइ इन्दु, ओजों फैथ'नायसाय। नोंजों रायज्लायनो माखासे गोनां खोथा दंमोन। हारसिं बेयाव मा खालामबाय थादोंमोन नोंलाय? नोंजोंसो माखासे गोनां खोथा सावरायनांगौ दंमोन आंहा। आया, इन्दु, मा खारलांखो? मा जाखो राजकुमार? माथो हनै खारलांबायसो? जानांगौ राजकुमारी आंखौ लाजिदों। इन्दु, मानो खारबोआ? नोंजोंसो माखासे गोनां खोथा सावरायनो दंमोन आंहा। आंनो सम होनो हागोन ना? जेबो जायाखै। राजकुमार मैयानि बाथ्राखौसो लानानै गावखौनो लाजिनाय मोनदों आं सम होनो हानाय नङा। न'आव थांनांसिगोन। रावबो गैया।
दे सम होनायाबो जेबो नङा, उनाव आं सावरायगोन। ओमफ्राय मोनसे खोथा, मैया नोंसिनि बे अरनाव फैनानै जोंहा हस्तिया मैहुर खालामनो थाखाय आंखौ निमाहा होदो। बिदिब्ला थाथ'दो, आं थांनोसै। जेबो नंला राजकुमार, दे थांदो। मोजाङै थां राजकुमार। पहेरादार, राजकुमारा दा बबेयाव दङ? फुङाव सिखाराव थांनाया दासिमबो सफैयाखै नामा बियो दिनैबो? राजकुमारा गुरुजिजोंसो दुवाराव बोरला गावनाय सोलोंगासिनो महाराजा। बा मादि नोजोर राजकुमार सिमांनि जै। खुलुमबाय महाराजा, राजकुमारखौ फोरोंथाय होदोंमोन आं। माबाफोर खामानि मावनांगौ दं नामा महाराजा? दे, जोबोद मोजां दे। राजकुमारी नागिरनायनि खौरांफोरा दासान्दि माबोरै जाना दंथ'यो? महाराजा, नोंथाङा बेनि बागै बांद्राय सिन्था जानो नांला। बे दानसेनि गेजेरावनो जाथारगोन। बिब्दिब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा। दे, जेसेबां हायो एसेबां गोख्रै खालामनो नाजा। आंनि बैसोआ बोरायबाय। आरोबाव आं एसेबां सासन खालामनो साना। जागोन महाराजा, आं थाबैनो नोंथाङा होनाय बे बिबानखौ आजावना लानो नाजागोन। गोख्रै थौदोथ', हिन्दुआ जोंखौ नेगासिनो जानांगौ। गोबावथार जाबाय नामा हिन्दु? गोबाव जायाखै, दासो सफैखादों आंबो। जिरायफैदो राजकुमार। हिन्दु, आं माखासे खोथासो बुंनो सानदोंमोन। जोंनि रायजोनि महाराजानि बैसोआ बोराय जाबाय। बेनिखायनो महाराजाया आंखौ जुलि होनानै राजमासिखौ आंनो होनो बुंगासिनो। बेनिखायनो आं नोंखौ जुलि लानानै महाराजानि बे होनाय बिबानखौ आजावनो सानबाय। नोंहा माबाफोर बुंनांगौ दं नामा? नाथाय महाराजाया खि आंखौ गनायगोन? मानो गनाया जानो हिन्दु? महाराजाया मालाय बायदि नङा। आं बादि अरननि सिख्लाखौ लाय माब्रै राजकुमारीनि थाखाय गनायगोन? गनायगोन दे, नों बांद्राय साननो नाङा। दे, बेफोरखौ दोनथ'दो। नों बुंनायसाय, नोंसोर बे एफाग्राब गिदिर अरनाव नोंनि आबौ आरो नोंजोंल' माबोरै थाफैनाय? नोङो बिनि सोमोन्दै मोनथियो नामा? आंबो मोनथिनो हागोन ना? आबौ, आंजों माब्रै बे अरनाव माब्रै थाफैनाय आं जेबो मोनथिया। आरो आंनि आइ आफाया सोर? बिखौबो आं दिनैसिम खनसेबो नुफेराखै। आंखौ निमाहा होदो हिन्दु। बे बाथ्राखौ सोंनानै नोंखौ दुखुसो होफ्लांबाय आं। बे बाथ्राखौ नोंनाव सोंनो नाङामोन आं। जेबो नङा दे राजकुमार। आबनाव आं गोबां खेब सोंबाय। बियो आंखौ दैमायाव मोनबोदों होनना बुङो। राजकुमार, न'आव थांनांसिगोन। दे बिदिब्ला हिन्दु, आं राजमहल फारसे थांफिननोसै। महाराजाया दा राजमहलावनो आंखौ नुवाब्ला रागा जागोन। गाबोन लोगो मोनफिनगोन, थाथ'दो दे। दे राजकुमार, सिमां थांदो। मोजाङै थां राजकुमार। राजमहलनि जथुमायाव राजकुमारा हिन्दुखौ लोगो हमै-हमैनो बारा थाबाङा जायो।
बेबादिनो इन्दु आरो राजकुमार सानैजों जोबोद मोजां मोनलायो आरो बिसोरो सानैबो अरनबारियाव सानफ्रामबो लोगो हमलायफैयो। सानसेखालि अरनाव बन दाननो फैनाय सासे मानसिया बिसोर सानैखौ नुफैनायसै। राजकुमारिया बिब्दिब्ला मोजां मोननाय दंसै। बिदिब्ला बियो मैहुर खालामनो होननानै फैनाया बे सिख्लाखौ लोगो हमनो फैयो। राजमहलाव थांनानै राजानो खोन्थाहैनि आं। बेबादिनो बिसोरो गावसोर सानैनि गोसोनि साननायखौ फोरमायलायो आरो सानैजों ज'ज'यैनो बेरायनो लायो। बेबादिनो बिसोर गावसोरनि समखौ बारहोहरो। सानसेखालि इन्द्रनि बिबौआबो बिसोर सानैखौ अरनबारियाव बेरायबाय थानाय नुयो। फैरादार, आंहा महाराजानो माखासे खोथा बुंनांगौ दङ। आं महाराजाखौ बे समाव लोगो हमनो हागोन ना? महाराजाया राजमहलावसो सावरायनायाव दङ। महाराजानियाव आं गनायथि लाना फैग्रोनि। खुलुमबाय महाराजा, रायजोनिफ्राय सासे मानसि नोंथांखौ लोगो हमनो होननानै फैदों। सोर बिलाय? सिङाव हाबनो हो बिखौ। जानांगौ राजकुमारिनि खौरां लानानै फैदों। जागोन महाराजा, खुलुमबाय। खुलुमबाय महाराजा, राजकुमारा सासे मोजां मोननाय दंसै महाराजा। हाब, बेयोथ' जोबोद मोजांनि बाथ्रा। राजकुमारालाय मानो खोन्थायाखै बे बाथ्राखौलाय? महाराजा, जोंनि रायजोनि राजखुंगुरा सासे अरननि सिख्लाखौ मोजां मोनो। बियो मैहुर खालामनो थांनाया सानफ्रामबो बै सिख्लाखौसो लोगो हमनो थाङो। आं दिनै बन दाननो थांनायाव नुथारदों। बेखौनो नोंथांनो खोन्थानो फैदोंमोन आं। मा? नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? नंगौ महाराजा, राजकुमारा थारैनो अरननि सासे सिख्लाखौ मोजां मोनमारो। जुदि नोंथाङा फोथायनो गोब्राब मोनदोंब्ला राजकुमाराव सोंनानै नायनो हागोन। आं मानो नंखाय बाथ्रा बुंनो महाराजा? आं दिनै बन दाननो थांनायाव आंनि मेगनजोंनो नुबोथारदों। दे जागोन, आं सोंना नायगोन। खौरांखौ होफैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। दानिया नों थांनो हासिगौ। इन्दु फिसौ, राजकुमारजों दहाय मा लायामोन नोङो? महाराजाया नुयोब्ला मा साननांगौ जाखो? आबु, राजकुमार आरो आं सानैजों मोजां मोनलायो आरो राजकुमारा आंखौ जुलि लानानै गावसोरनि रायजोनि रानि खालामनो होनदों। फिसौ इन्दु, नों बेफोर साननायखौ दिनैनिफ्राय नागारदो। बियो ओरैनो सिमांसो जाना थागोन। मानोना महाराजाया माब्लाबाबो बे बाथ्राखौ गनायखानाय नङा। राजकुमारा बेबादिनो इन्दुखौ लोगो हमफै राजमहल फारसे मोनाबासो सौहैयो। राजकुमार, बेफोरखौ आं मा खोनादों? नोंहा माथो अरनाव सासे सोरबा मोजां मोननाय दङनो? मानो आंनो खोन्थायालासिनो लाखोमादों नोङो? नंगौ महाराजा, नों सैथो खोथाखौनो बुंदों। आंहा अरनाव सासे मोजां मोननाय सिख्ला दङ आरो आं बिनो जुलिनि रादाय खाखाबाय। मा? राजकुमार, नों बेफोरखौ मा खालामनो सानदों? इसेबां गिदिर गिदिर रायजोनि राजकुमारिखौ नेवसिनानै अरननि बे सासे सिख्लाखौसो मोजां मोननो मोनबाय नों? बिब्दिब्ला गुबुन रायजोनि राजाफोरा आंखौ मा बुंगोन? मान सन्मानानो जाजोबना होगोन माथो नोङो? महाराजा, रायजो सामलायनो थाखाय गिदिर रायजोनि राजकुमारिखौ जुलि खालामनायनि गोनांथि गैया। गंसे रायजोनि राजकुमारि जानोब्ला बेनि साननाया गोथौ, अनसुलि आरो सिबिसुलि जानांगोन। बेफोर गासैखौबोथ' नोंनो फोरोंदोंमोन ना महाराजा? आं आरो मा होनबावनो नोंखौ? दे जेखिजाया दा हर जाबाय। गाबोन सोरांबानो नोङो बै सिला फोथाराव बै सिख्लाखौ लानानै फै। आं बेयाव नेबाय थागोन। दे दा रेस्ट लाहैदो। गाबोन मोजाङै सावरायनोसै। मोनाबाय। जागोन दे महाराजा, आं गाबोन सोरांब्लानो इन्दुखौ लानानै फैगोन।
ओइ नोङो महाराजानो इन्दु आरो आं सानै मोजां मोनलायनायखौ खोन्थादों नामा? हाब राजकुमार, आंखौ बिसोरो रायरायो होननानै मोनथियानो आं माब्रै महाराजानो खोन्थानो? आरो सानसेमानि आंथ' नोंजोंनो थायो। नंनायाथ' नंगौ, नोंबो सैथोखौनो बुंदों। नाथाय महाराजाया बे बाथ्राखौ माबोरै मोनथिखो? राजकुमार, नोंथांनि गराया रायरायो? मा एसे सोमोनांथाव बेलाय? देनाय गराय खनसे बुंबावनाय। सम सम आं रायरायो। राजकुमार, आं मानो बेबायदि मोनदों जे जों जेबो लाखोमानायनि गोनांथियानो गैला। राजकुमारनि गराय रायरायो होननाय बाथ्राखौ खोनानानै राजाजों लोगोसे राजमहलाव थानाय गासै सुबुंफोरानो गरायखौ नायनो फैयो। सोरांनाय लोगो लोगोनो राजकुमारा महाराजानि बिथोन बायदियै इन्दुखौ लायनो थाङो। हाब राजकुमार, नों एफाग्राब फुङाव जोंनि न'आव माबाफोर जादों नामा राजकुमार? जेबो जायाखै आबौ, आं नोंसोरखौसो मेहेलाव लांनो फैदों। महाराजाया आं आरो इन्दुनि जुलिनि सायाव रायलायनो नोंसोरखौ लाना थांनो बिथोन होनायलाय बिनि थाखाय नोंसोरखौसो लांनो फैदों आं आबौ। र' लेंहरनि आं। ओइ फिसौ इन्दु, बायजोआव ओंखारबोलाय, राजकुमार फैदों नै। औ, थांदो रब आबौ। इन्दु आरो बिनि बिबौनो राजकुमारा गासै बाथ्राखौनो खोन्थाजोबनायसै। राजमहल फारसे थांनो बिसोरबो साखाफारा जायो। ओजों महाराजाया गराय गारिजों सान्थ्रिफोर लाना सिला फोथार फारसे आवगायलाङो। महाराजा, आं रादाय होनाय सिख्लाया बेनोमोन। मा जाखो महाराजा? मानो हान्थु खरायलाबायखो? राजकुमारी मीरा, नों एसेबां गोबाव बबेयाव दङमोन? महाराजा, आं मीरा नङा। आंनि मुङा इन्दुस। आरो नोंथांमोनहा मानो हान्थु खरायदों? राजकुमार, बेफोर मा सोलिगासिनो? राजकुमार, आं नोंखौ जाय राजकुमारीनि सोमोन्दै खोन्थाबाय थायोमोन, बियो बेनो। नोंनि बे आखाइनि निशानानो बेखौ फोरमायो जे नोङो सासे राजखुंग्रि। मा? आखायाव बे निसान थाब्लानो जे राजकुमारी जायो बेथ' नों नङा। जाबाय राजा सोमदोनि फिसाजो, राजखुंग्रि इन्दु मीरा। रथ'नाय रथ', जोंनि भिडिअआ दासिमबो जोबाखै, स्ट'रिया जोबदों। दा आं नोंथांमोनखौ माखासे बाथ्रा खावलायनो सानदों दि गोबाङानो आंनि भिडिअखौ नायनानै दासिमबो साबस्क्राइब खालायाखै। अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामब्लानो जाबाय आरो लोगोफोरनो जेसेबां हायो एसेबां शेयार खालामब्लानो जाबाय। गोजोन्थों।